मा खालामनो रायजो राजा बिथांमोन? ओंखायनो आं खावलायो, आं दहायबो बुंखाबाय, सखि फालें बायनो हायाबा हाबाखौ लानो नाङा। आरो सिख्लाफ्राबो जानला मोनला हाबा जाहैनो नाङा आरोखि। खनबेसे सायखौलाय बिया फाथिब লাগে। मुहुर्त সময়ত आं थांनोसै आरो ना। सुनांगौ बयनिबो सिगाङाव। नों मोसौखौ जेब्ला बुङो ना, ओइ मोसौ, आं नोंनो दानो 10 लाख होनोसै, एसे मिनिस्लुदो, होनब्ला मोसौआ मा होनगोन? अब बिदिसो होनगोन ना? बिदि होनगोन ना? जेनेबा नों मैसोखौ मिनिस्लुनो थोनोब्ला, रंजानो थोनोब्ला मैसोआ मा होनगोन? अय अय बिदिसो होनगोन, मिथिबाय? नंगौ नामा? नंगौ दा। ओंखायनो जों मिनिसुनांगौ, अराय सम रंजा खुसि थानांगौ आरो गुबुनखौबो रंजाहोनांगौ। दुखुआ बयनावबो थायो। सोरनावबा फिसाइ दुखु, सोरनावबा हिनजाव दुखु, सोरनावबा गार्लफ्रेन्डनि दुखु, सोरनावबा बयफ्रेन्डनि दुखु, सोरनावबा फैसानि दुखु, सोरनावबा साख्रिनि दुखु, सोरनावबा न'खरनि दुखु, सोरनावबा मानिबा दुखु। ओंखायनो आं बुङो, दुखु प्लास दुखु, जाय मानसिया सुखु बानायना लानो हाया, बे थैनोस्रा बिदि जिनिसा। तालिया हाजार लाख लाख महात्मा गासिबो मुलुगनि साबसिन फैसा दाखा थाफ्रा थाफ्रा फैसा थादों, मानसिनाव दुखु थायो ना थाया? सैथो ना? सैथो बाग्राखौ दुरबल आयु।